बिथराय आदा आंजों थांगासिनो जोंनो औ दे मा दाबो सफैयाब्रालाय फाग्लालाय हनै फाग्ला फिसा दासो दैद मा एसे लेटब्रा दहायनिफ्राय बेसेबां गोबाव नेबाय आं थौदो आदा आंनि मोजां मोननायनाव दिनै आलासि जाना फैखानि बबे जायगायाव बेहायनो होमबालाय थौदो औ थौ लिंहरखानाय दा फंबाय फारसे दामना हरजाथोंसै गिलायलांलां बे जुगाव बेनो आदा नै नङा मोनबाय बेयावनो थौ नों सिगां गिलायलांलां माथो सिं सब्रा थौ सिगां गिलायलांलां गिनाङालै आदा बिदि गामसायाथ' गुनानै थाबोबाय लामायाव खायदा बोराय बाहायनानै थाङाबा जाबावगोनसै र' थालिर बिलाइ नागिरनां थालिर बिलाइ नागिरनांसिगोन र' थालिर बिलाइ नै मोनबाय बेखौनो गाननांसिगोन आं मोजां गाननानै बुरैखौबो जंखायहैनां गामसायाथ' खिजानायनि बबे जायगायाव गुनानै थाबोखोलै जाबाय दाना हा आयौ मा बुस्थु जाखोलै बे हा जुनार नामा जाखोसै जंगलियासो नामा आयौ मा जाफैखो जोंनावलाय सोर दावराव जाफैखो ओइ मानो थांफिनखो नोंसोरलाय आयौ आफाना दिनै मा फाव जाखो बेलाय जाबाय दाना जानाय नंलालै थौलै गारिया माबा थाखो फैदो थै माथो बुस्थुमोन बेलाय सिमपान्जिजों थांबा थांलाय जेबो नङा जोंनि आफासो नंगौ थै होमबालाय गिनाङा गिनाङा माथो सिथोर बाथोर हाग्रा बिलाइ गानलाबायखो दे जागोन दे होमबालाय नोंसोर जिरायथ' आं दै लायना फैनि आयौ बिबि जारै मारा फैगौनो अजा आयौ आइदि फाग्लि बुरिया आइदि जाम्बा बिगो आदा बेनोमोन आंना बिहाव जागोन नङा थै माथो मानसि जाग्रासो नुयोब्रा हाग्रा खाथिखायसो बिदिनो नामाब्रा आहा गिनायासो खारनानै थैनोसैमोन फैफेराखै आंबो आदा दिनैसो फार्स्ट टाइम दाबा मा होनबावगोनलै सयथिबो आयै फैदो नोंबो आलासिजों जिरायफैफादो दैया गोथारथारथ' नोंसिना नंगौ नाङा दे दोनथ'लां मानसियाथ' साइसथारलै बेहा बिनानाव दंना गैया गैया आदा दङब्ला आंनो सासे नांगौमोनलै सासे मोनबालाय थिग जागौमोन गैया बिबिखौ जुकुद' ओंखाम जाबोदोंना जाबोआखै सोंदोंदोलाय जाबोआखै पिरिंचुआं आबुखौ आंनि दिनै बियो थैबाय बाहाय बिथराया लिंहरदोंलै मा होननानै रायलायबावनांगौ जाखो बिथराय बुजियासां ओइ बिथराय उल्थां फाल्थांसो जाजोबखो ना माखो फैद' जालालै नै फैद' जोंना आइ आफाया बेनो दे जागोन दे जागोन
दे लोंदो दे जेबो गैया गाइखेर गोजाल' जाबाय नै माब्रै जालायखो बिसिया राभा फिसाया बर' फिसाजोआबो बर' लाग्रा जारलाजोब मा Uju ba ka de, uju ku do. Mawa utu ba temen. र' बुरि आं दा खिथागोन नै आदै फैना हरनो नागिराखैथ' आं राभा भाषाखौ दानस'नोसै होनब्लाबो बुजियालै बुना हरनो नागिराखैलै आदै मोजांसो रायलायदों बिमायानो दाबो रोंजोबा फिसाजोआ गासिबो रोंजोब्बाय आदैयालाय माथो दहाय सिमफान्जि थां माथां हाग्रा ड्रेस गानलाबायनानै फैया गिनानै खारफिनलांसैसोमोन आं ए बियो नै बिदि गानाबानो मोसौनो गाइखेरखौनो एसेबो सेरजायालै आदै मा बुंबावनो थै नंगा नङाथाय गवालासो खुथि दंदां फासे मोसौजोंसो जाना होजादोंसै गामसाया राभा हिन्जाव लालायबावो Gaji da monsai. जोंना हाग्रा खनानि न'खायनो दाबो टाउननि बायदि नङा थाथ' नोंसोरो रायलायथ' आं ओंखाम ओंख्रि संना थाफैनि आदै हाग्रानि अमा मै मोफौफोर मोनलाबाया मोनो आदै मोनो मेरला मोनो नोंसिनि नामैनो नानिया फोरानना दोनफैखादों मोनोना दिनै नङा होमबा गोगोम मोनजालांसिगोनदां